खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै चिरां जिल्लानि प्रिया बसुमतारीखौ बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय साबा दायनिगिरिफोरखौ जेबो दाय गैया होननानै दायनिफ्राय उदां खालामबाय बिजिरसालिया थांनाय 2014 मायथाइनि 20 आगस्ट सानखालि चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव जादोंमोन बे मानसि बुथारनाय जाथाया बे बुथारनाय जाथायनि बिजिरनाया चिरां जिल्लानि काजलगावनि बिजिरसालियाव जागासिनो दंमोन गोलाव सम बिजिरनायनि उनाव बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय साबा दायनिगिरिफोरखौ दायनिफ्राय उदां खालामबाय मुंफ्रा फारियै नेमब्रत बरगयारी अनन ब्रह्म लेब बसुमतारी धनन्जय दैमारी आरो सोमखोर बसुमतारी जायनाखि प्रिया बसुमतारीखौ बुथारनाय जाथायाव जि बिदायनि मुङाबो फैदोंमोन बेखौ लानानै उकिलनाव सोंथि खालामनायाव उकिला बिनि सायाव फिननाय होदोंदि जि बिदाया कर्टआव मदद होनायाव गैयामोन आरो बिजिरसालियाव हाजिर जाफैयाखैमोन बेनिखायनो जि बिदायनि सायाव जेबो फोसावाखै प्रिया बसुमतारीखौ बुथारनाय केसआव आरोबाव लोब्बा थानाय साब्रैनि सायावबो बिजिरनाय जागोन आरो मा फोरमान मोनो बेनि सायाव रायखौ होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों उकिला बिसायख'थिखौ लानानै दैदेनगिरिफ्रा खुगाजों दावहा नांदों नाथाय मददगिरिफ्रा गाव गावनि बोलो बा हाथियारखौ बाहायनानै दावहा नांदों आसामनि नगाव लकसभा बियाबनि सिङावबो हिंसायारि जाथाय आसामनि नगाव लकसभा बियाबनि सिङाव थानाय जुरिया जेराव मुस्लिमनि मेजरिटी अदेबानि मुस्लिमनि सुबुं अनजिमाया गोबां बेयाव कंग्रेस आरो बिजेपिनि मावथिफोरनि गेजेराव दावराव दावसि सासे सुबुंनि आसिखौ दानस'नानै होदों बिजेपिखौ मदद होनायनि थाखायनो हिंसायारि जाथाय सोमजिदों बिजेपिनि बुथ कमिटिनि सेक्रेटारिनि न'आव कंग्रेसनि माखासे मावथिफोरा फैनानै गाग्लोबफैदों सानै आइजोजों लोगोसे गासै नखरनि साबा बिजेपिनि मावथिफोरा जोखोम जानो गोनां जादों बे गाग्लोबनायाव जोखोम जानायफोरनि मुङा फारियै रफिकुल इस्लाम कल्पना खातुन आनवार इस्लाम खतिजा बेगम आरो मइनुल हक रिपर्टनि बायदिब्ला बिजेपिनि मावथि आनवारुल इस्लामनि आसिखौ हास'नानै होदों बेनि अनगायैबो बिथांमोननि नखरनि खायसेनिया खर'आव जोखोम जानो गोनां जादों खायसेनिया गोदोना आखाइ बेफोरबायदियाव जोखोम जानो गोनां जादों कंग्रेसनि दैदेनगिरि इशक आलीनि दैदेननायावनो बे गाग्लोबनाय जाथाया जानो मोन्दों होननानैबो अजद होदों जाथाय जानायनि उनाव पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैदों आरो कंग्रेसनि माखासे दुफोरखौ हमनानै लांदों आसामनि अनगायैबो बिहारावबो राजखान्थिखौ लानानै हिंसायारि जाथाय जेडिइउनि दैदेनगिरिखौ गावथारदों नितिश कुमारनि राजखान्थि दोलो जेडिइउनि लाइमोन दैदेनगिरि सौरभ कुमारखौ गावथारदों पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला सौरभ कुमारजों लोगोसे बिथांनि लोगोआ हाबा जाखांनानै मटर साइकेलजों हरनि 12 रिंगासो समाव फैगासिनो दंमोन बेयावनो साब्रै सिनाय मोनै सुबुंफोरा सौरभ कुमारनि खर'आव खेबनै गुलि गावदों जायजों बिथाङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों ओजोंहाय सौरभ कुमारजोंनो फैफानाय लोगो मुनमुन कुमाराबो जोखोम जानो गोनां जादों रिपर्टनि बायदिब्ला सौरभ कुमारा जेडिइउनि दैदेनगिरि जानायजों लोगोसे प्रपार्टि डिलारबोमोन बेनिखायनो बेनि थाखायबो बे गुलि गावनाय जाथाया जानो हागौ बा बिसायख'थिनि थाखायबो जानो हागौ होननानै साननाय जादों जाथायनि सायाव नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै मिथिहोदों लकसभा बिसायख'थियाव बबे दोलोनो भट होनांगौ बा होनाङा बेखौ लानानै अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि हरेश्वर ब्रह्मनि खौरांगिरि मेल बिथाङा फोरमायथिदों दि एनडिए बा बिजेपिनि बिजाथिनो भट होनायनि सिगां दानि बिजेपि सरकारा ट्राइबेलफोरनि थाखाय मा खामानिखौ मावदों बेखौ सानग्रोनो नांगोन बिजेपि सरकारा थांनाय 2017 मायथाइयाव गोदान आयेन लाबोदोंमोन आसाम स्टेट कैपिटल रिजन डेभलपमेन्ट अथरिटी एक्ट 2017 जायनि गेजेरजों गुवाहाटीनि सिमाखौ बांहोनाय जागोन नाथाय गुवाहाटीनि सिमाफोराव गासैबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोल गोजा जेरै जागिरद बक' आरो माखासे दिसिया गोसो जायोबानो बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलखौ लानो हायो बेबायदि गोहोखौ बिजेपि सरकारा डिसिनो होखाबाय आरो बेयो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ सिफायनायनि बिजेपि सरकारनि सोलो धेमाजि आरो लखिमपुरावबो मोननै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ सिफायबाय आरो मोनबा ट्राइबेल नङै हारिखौ प्रोटेक्टेड क्लास महरै थानो होबाय बिथांमोनहा हा बायलाय फानलाय खालामनो हायो अब्ला जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ मा बेसेन थाखो होननानैबो सोंथि खालामो बेनि अनगायैबो आसामाव गोबां होस्रांनाय जादों बिटिसिआव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखाय थानाय सुबुंफोरखौ होस्रांनो थाखाय हाइ कर्टनिफ्राय बिथोन होसेयावबो होस्रांनायखौ जायाखै उल्थायै जोंनि बर'फोरखौसो होस्रांबाय थादों बिसायख'थिनि समावबो उल्था पानियाव होस्रांदों बेनि अनगायैबो खा आयेन लाबोदों जायनि गेजेरजों गुबुन हादरनि थाफैनायफोरखौ भारतनि नोगोरारि होनाय जागोन आरो इउनिफर्म सिभिल क'ड
आयेन लाबोनो थाखायबो नाजादों जायनि गेजेरजों ट्राइबेल आरो ट्राइबेल नङै गासैनियाबो समान नेमखान्थि थागोन जेरावनाखि जों ट्राइबेल बर'फोरनि थाखाय आलदायै आयेन दंखायो नाथाय इउनिफर्म सिभिल कोड अदेबानि UCC खौ लाबोयोब्ला ट्राइबेलनि मोनथाया गोमागोन सिक्स शेड्युलआ थानाय नङा गासैबो एखे जागोन होननानैबो बुंथियो बेनि अनगायैबो ख्रिस्टान धोरोमनि जायफोर ST बिथांमोननि ST खौ दाननानै होनो थाखायबो नाजागासिनो दं होननानैबो बुंथिबावो बेनिखायनो NDAनि बिजाथिनि अनगायै गुबुन जायखिजाया दोलोनो भट होनो हागोन होननानै बुंथियो बिथाङा नाथाय एबसुनि गाहाय BJPन बर'आ NDAनि बिजाथिनो भट होनानै खनले बुंदों आरो एबसुआ सिगांनि समनिफ्रायनो सोरबा राजखान्थि दोलोखौ भट होनो थाखाय थोंजोङै बुंबोदों नाथाय एबसुआ माहारियारि आफाद हिसाबै बेबायदि बबेबा दोलोखौ थोंजोङै भट होनो थिननाया उसुबिदा जायो BJP बा NDAनि बिजाथिनो भट होआबानो बिटिआर गोरोबथानि दफाया मावफुंजानाय नङा बेबायदि लिरनाय गैया आरो BJPनो भट होआबानो फरेस्ट डुवेलार्स एक्टआ जाया बेबायदि जानो हाया होननानै बुंथियो बिथाङा आरो BJPन बर'आ NDAनि बिजाथिनो भट होनांगौ होननानै बुंनाय रावखौ बोखांनानै लाफिननांगौ होननानैबो बुंथियो बिथाङा हाग्रानि मैदेर गाग्लोबनायजों फिन सासे सुबुंनि जिउ खहा BJPनि मावथि जगदीश नम शर्मा बिथाङा मैदेर गाग्लोबनायजों अबथिरायै जिउ खोमानो गोनां जाबाय तामुलपुर बिमला नगराव जानो मोन्दों बे मैदेरजों गाग्लोबनाय जाथाया फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरा जायगा थांनानै बेबायदिनो उदखार खालामहैगासिनो दं थिग बेबायदिनो जगदीश नम शर्मा बिथाङाबो मोनानि 11 रिंगासो समाव मबाइल नायगासिनो दंमोन बे समावनो हरखाब मैदेरा फैनानै बिथांखौ गाग्लोबफैदों जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों BJPनि मावथि जगदीश नम शर्मा बिथाङा थैनाय समाव गावनि बिसिजों लोगोसे गावनि फिसाखौ बे बुहुमाव एंगारलांबाय भट होयोबानो बेसेन नाङालासे आइसक्रिम जेलेबि चाउमिन पहा मनचुरियान बायदि मोनजानो हागोन भटारफोरखौ थुलुंगा होनो थाखायनो बे थांखिखौ लादों जिल्ला प्रशासननि दैदेननायाव माखासे गलादारफोरजों सावरायनानै बे थांखिखौ लादों सिनियर सिटिजेन अदेबानि गागि नोगोरारि आरो जायफोर लाइमोनफोरा गिबि खेबनि थाखाय भट होदों बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखायनो जिल्ला प्रशासननि दैदेननायाव बे थांखिखौ लादों फुंनि 7 रिंगानिफ्राय 9 रिंगासिमनि गेजेराव भट होयोबा जेलाबि पहा बायदिखौ मोनजानो हागोन नाथाय बेनि थाखाय भट होखांनायनि उनाव थुनाय खालिखौ गलायाव दिन्थिहैनो नांगोन मध्य प्रदेशनि इन्दराव बे थांखिखौ लादों 13 मेयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानैनो मध्य प्रदेशनि इन्दराव जिल्ला प्रशासना बे थांखिखौ लादों इन्दर लकसभा बियाबखौ हादरनि मादावनो भट होनायनि बेलायाव नाम्बार 1 खालामनो थाखाय अदेबानि 100% भट होनाय खालामनो थाखायनो बे थांखिखौ लानाय जादों मध्य प्रदेशनि इन्दरनि अनगायैबो मिउनिसिपेल कर्परेसन दिल्लीयावबो बेबायदिनो गुबुन मोनसे थांखि लादों गुबुन रेस्टुरेन्ट आरो हाथायफोराव भट होनाय सानखालि डिस्काउन्ट होनो थांखि लादों 5निफ्राय 20% डिस्काउन्ट होनो थाखाय थांखि लादों जायखिजाया बुस्थु बायोबानो बा जायोबानो 5निफ्राय 20% डिस्काउन्ट मोननो हागोन सोनाब त्रिपुरा लकसभा बियाबनि सिङाव थानाय मोनथाम बिधानसभा बियाबाव लकसभा बिसायख'थिनि भट होनायाव बेले-बेजे 100%नि गोबां भट होनायनि रेकर्ड मोननाय जादों त्रिपुरानि CPM राजखान्थि हान्जानि नेहाथारि जितेन्द्र चौधुरी बिथाङा बे डाटाखौ रिटार्निं अफिसारनि मावख'निफ्रायनो मोनदों फोरमायथिनाय बायदिब्ला त्रिपुरा लकसभा बियाबनि सिङाव थानाय मोनथाम बिधानसभा बियाबाव माजुलिपुरनि पार्ट 44 आव 105.30% भट होदों खैरपुरनि पार्ट 25 आरो 44 आव 100%नि गोबां भट होदों आरो महनपुर सिगमेन्टनि पार्ट 38 आव 109.09% भट होदों बेजोंनो रेगिं जादोंना जायाखै बा गोग्गो भट जादोंना जायाखै बेखौ हमदांनो हायो होननानैबो फोरमायथिदों आरो बे जाथायखौ लानानै बिसायख'थि आयगनिसिम अजद हरनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों बर'आ बर' बिजाथिनो भट होनांगौ बे आयदायाव दान्थे बिदान्थे खालामनाया दासिमबो जोबनानै थाङाखै थांनाय माखासे सान सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथाङा NDAनि बिजाथि अदेबानि दरं उदालगुरि लकसभा बियाबाव BJPनि बिजाथि दिलीप सैकियानो भट होनो नांगौ होननानै रायजो राजाफोरखौ खावलायनायनि उनावनो बे आयदायाव दान्थे बिदान्थे खालामनाया जागासिनो दं बेखौ लानानै सानसे सिगां BPF दोलोनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा दिपेन बर' बिथां आरो एबसुनि सायाव बायदि खोथा बुंथिदोंमोन बेखौ लानानै दाब जायगायाव जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा खेंफोरथि होदों आरो कास्टम बसुमतारीखौ सोंखारिदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद खायजामाटि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि दखरा पानेरि दखरा
आरो गुबुन गुबुन जिल्ला आरो दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेनि सायाव खेंफोरथिखौ होदों। बिथांमोना फोरमायथिदों दि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथाङा सोरनिबा पकेट सिङाव हाबबाय होनानै कास्टम बसुमतारिया जि बुंथिदों बेखौ सहायनो हायाखै आरो माब्लाबाबो सहायनो हानाय नङा होननानैबो बुंथियो। बर' रायजो राजाफोरनि जेंना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानिखौ मावगासिनो दं होननानैबो फोरमायथियो। बेनि अनगायैबो बर'आ बर'नो भट होनांगौ आरो जौगानायनि थाखाय BPF दोलोनो भट होनो नांगौ होननानै कास्टम बसुमतारिया बुंनायनि सायावबो बिथांमोनहा फिनजाथाय होयोदि बर'फोरा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां गेरेमसा हारि दानाय आलादा खुंथाय बा आलादा रायजो बेनि अनगायैबो गासैबो जेंनाफोरखौ नायनानैसो भटखौ होयो आरो बिथांमोनहा जायखौ बर' होननानै फोरमायथिनो नागिरदों बिथांनाव बर'नि बेसेबां थै दं आरो बर'नि बिथाङा बेसेबां खामानिफोरखौ मावबोदों बेनि मोनसे बिदिन्थि होनानैबो बुंथियो। दिनैसिमबो दुर्गा दास बर'आ बर'नि राव फंसेबो बुङाखै होननानैबो बुंथिबावो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा रांनि थाखाय रावजोंबो बायजाग्रा नङा होननानैबो बुंथिबावो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। गोजोन रंजालि बैसागु। रंजालि बैसागुनि थाखाय गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोसे नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों काजलगावनि MMH हन्डा श'रुमा। रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै धामाका अफार होदों काजलगावनि MMH हन्डा श'रुमा। अफारफोरा जाहैबाय बेसेन नाङालासे गंनै हेलमेट, गासैबो स्कुटि आरो बाइक लागिरिफोरा बैसागुनि थाखाय जायखिजाया गिफ्ट मोननो हाथारगोन। लोगोसे बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रलबो मोननो हागोन। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै नोंथाङा बैसागोनि मुङाव गोदान मटर साइकेल बा स्कुटि लानो हानायनिबो खाबु दङ। मोजाङै मिथिबावनो थाखाय 9954485425 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। लोगोसेनो बे अफारा 2 एप्रिलनिफ्राय जागायजेनबाय आरो 30 एप्रिलसिम थागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।